Angni munga Dewajit दैमारि आङो उदालगुरि अंकर मिसन स्कुलाव फरायो आं क्लास 8 आव फरायो आं उदालगुरि आबसुनि जाना नोलोबारिखौ जोङो गलनै होना जों देरहादों आरो जोबोर गोजोननाय मोनदों जों जे सेमि फाइनालावबो देरहानो थाखाय नाजादों आंनि मुङा ब्रिलियान दैमारि आङो उदालगुरि हाई सेकेन्डारि स्कुलाव फरायो आङो क्लास 7 आव फरायो उदालगुरि एबसुनि जाना आं गेलेदोंमोन नोलोबारि टीमखौ जों फेजेननो हादोंमोन गलनैयाव आरो बेयावहाय आं गलसे होदोंमोन आंनि मुङा प्रमद दैमारि आङो इउएन एकाडेमि स्कुलाव फरायो आं क्लास 8 जोङो दिनै उदालगुरि एबसुनि जानानै नोलोबारि टीमखौ गलनै लाथिख'आव फेजेनदों हरिसिंगाजों सेमिफाइनाल गेलेगोन आरो जोङो बे सेमिफाइनाल देरहानानै फाइनालखौबो देरहानो नाजागोन आरो बे टुर्नामेन्टखौ देरहानो नाजागोन दिनै जोङो उदालगुरि आनसलिकनिफ्राय नैबाव आन्डार 13 फुटबल मेट्सनि बादायलायफैदोंमोन ओमफ्राय नैबाव जोंनि आनसलिक उदालगुरि आनसलिकआ नोलोबारि आनसलिकनि माबायै एगेन्स्टै 2 गलाव देरहानाय जाबाय बे क्वार्टार फाइनालमोन आरो दा जों सेमिफाइनालाव थांबाय आसा खालामो हरिसिंगाजों मोजाङै सेमिफाइनालखौ गेलेनानै आरो फाइनालखौ जोङो मोजाङै उथ्रिहैनो हानाय बायदि आरो मोजाङै देरहाहैनो हानाय बायदि आसा खालामो ओमफ्राय चेम्पियनशिपखौ जोंनियाव लाखियो आरो उदालगुरि ओनसोलाव